2023 बिस्तिनि विधानसभा चंमारिनि बागै दिनै बाथायमुं बलायरिना बागै बायथांनि साल हास्ते गोनाङै दिनै थोंरों बदलनि अजामारक बाथायमुं बलाय याफारनाय रिटार्निं अफिसारनि थानि अमनि सिगां बाथायनाय कैंडिडेट रक थाङै सावगैख्या मोताय नगो तांसाला अम हाय नुकजाखा उदयपुर मताबारि मोताय नगो बीजेपी bodolni 10 नং मसलिसपुर ओंगै बाथायनाय सुशांत चौधरी बिनि bihik no logi तुयै बाथायमुं बलाय याफारना सिगां आमा त्रिपुरा सुंदरिनि रुवाय थाङै सानैख्या दिनैनि अ साल काहाम गोरोंखे जतनि बागै थांना तै हास्ते हामग्रानि बागै आ सालो आमा त्रिपुरा सुंदरिनि थानि रुवाय सानखा अमनि यागुलोनो बिनि चंमारि बाथायमुं बलायनो याफारना बागै थांनाय बियो रिपोर्ट कक्खरां।